गासैखौबो बारायना लांनो जालायबाय दिनैनि भिडिअखौ एसेब्ला मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो बिदिब्ला नायलांबाय थादो थौदो अखा हादोंना बाबाय नै अखा राजा अखा हादोंना बाबा नै राजानि साथाया मेगन गन्थं गोनांलाय खोमा गोनांलाय हमनोसै नोंनि साथाया फिसा होननानै अखायाव थाङो होनना ए हांसोआ बाहेरायाव थांनो नागिरगासिनो साथाया अखा जाबनो राजा साथाया मोजांथारने नै अखा बोथोरनि पक'रि जानोसै आङो लोगोफोर दायो अखा हानायाव पक'रि गुदुं गुदुं जानायनि मजायानो आलादाखा गोथावानो बेलेगखा आरो माने जा बरिया मोनजादों नै हासिब खानो नागिरदों आङो दिनै अखा हानायजों जाबजों खामानि गैथ'यैखाय हासिबखौनो खानोसै सानबाय आरो न'निफ्राय लाबोनायमोन ओमफ्राय नैबेजोंनो खागोन आरो आङो दिरुंबोथ' गैया नालाय राजाया बिफाजों दंगासिनो दङ दायो गेलेगासिनो ओंखायनो बिथिं खाखुमाबाय आरो आङो दायो नैजोंनो खानोसै ओमफ्राय नैखौ हासिगासिनो आरो आं दायो हासिनोसै एसे एसे फिसा फिसा बिसिनोसै ओमफ्राय खानोसै आरो हांसोफ्रा बाहेरायाव थांनो ओंखारगासिनो नै एखेबारे अखा हानायावनो खानोसै लोगोफोर जाबनोसै हासिबखौ मोनसे मोनसे ओमफ्राय उनाव हास'सिगोन आरो समान जाबनानै हासिबाथ' मोजां रानबाय सिबनो मोजां जाबानो जाबाय फाननायनि बायदिथ' खानो रोङा थेवबो जानला मानला खानोसै आरो आङो दायो आजिखालिथ' फिसा फिसायावनो 50 थाखासै फिसासो जाबाय नामाथाय लोगोफोर नै आंनि खानाया जायखिजाया सिबजाबानो जाबायहाय फाननायनियाथ' गन बायदिसिना सोदेरनासो गिदिर खालामोना ओमफ्राय गफिन जेबो उनावहाय मोजाङैबो खानो रोङा आङो एखे गोरोंद्रायथार मानसिया रोङाबो खानोनो सोलाबलाया लोगोफोर लाबोनायाथ' जि गोबाव जाबायमोन ओमफ्राय दिनैसो खानो मोनबाय आरो अखा हानायखायसो खामानि गैथ'यैखायसो खाबाय थानोसै लोगोफोर दायो नै नै बे हांसो मानैयानो आंखौ जि नागिरहोबाय दिनै फुङावनो सिखारनानै नागिरहैबाय आङो मानो होनबा मैया हरावहाय हाबफैखानायानो ओंखारना थांफिनदों आरो हासबेन्डआ न'आव फैफिननायाव मा होनदों दङमोननो आरो ओमफ्रायो बिनि उनावहाय ओंखारलांबाय हाबखानायखाय आंबो दसे राजाखौ लाना बेरायहैदोंमोन आरो ओमफ्राय बेयावनो ब्लड थांफिनबाय बिसोरो ओमफ्राय आदार एरजाहैदोंमोनदां ओमफ्राय मोनाखाबायमोन नालाय एसे मोनासिनबायदां ओमफ्रायो फैनायावनो मोनाबोबाय ओमफ्रायो दंफां सिंफ्रावसो थाखो ना माखो ना बहा थाखोथाय हरसे गैया आरोना ओमफ्राय जि सिन्था बोरैबा मोनगुलायबाय आङो फिनाय दाउफ्रा मानो बिदि जायो आंनिया होननानै ओमफ्रायो नागिरबायबा आं हराव दसे ओमफ्राय गैया मोनासै
हर जाथारबाय नालाय ओमफ्राय बहाथो नागिरना मोनबावनो ओमफ्राय जि नागिरहोबाय बिसोरो हांसो मानैया आंखौ ओमफ्राय नै बासाबो खालामलायबाय आङो दा बिदै दैनो ओमफ्राय दाउ मासेयाबो थैबाय आरोना हारसिंनो थैनानै थाबाय हरावनो ओमफ्रायो बिदै दैहां जाखाबायमोन आरो हारसिं थैबाय बेमारबो जादों खाथि खाला ओमफ्राय जायानो आंना खाफालानो जाय गैया खोमाहाय लोगोफोर नै आं दायो सजना फिथाइजों आलु मैगं हानो नागिरदों आरो संनोसै सजना फिथाइखौनो दिनैयो ओइ नै राजाया जोंहा दासो ओंखारबोदों नै मैगं हानो लाहांबाय नालाय ओंखारबोलायबाय जेब्ला आं मैगं हानो नागिरो ना होमबाना ओंखारबोखायो आरो बियो उन्दुनानैबाबो सिरि सिरि सिखारनानै फैयो आरो बिसिनानिफ्राय ओमफ्राय दिनै आरो नै मैगं हानो नागिरलायबाय सिखार माबानानै फैलायबाय आरो फात्ता मोननानै बोरैबा ओइ बाबा बेखौ लाया सना आगंसो इयो आगंसो गारा दे बाबा दै मैगंखौ नों मानो गारलाजोबखो नै लेमगासिनो आरो आं दायो नै लेमखांबाय लोगोफोर आलुखौ हाथ'वाखै आरो आङो संहोलांसै हानानै थाब थाबनो जानोसै ओमफ्राय नै संबाय आङो दायो लोगोफोर ओंख्रिखौ सजना फिथाइजों आलुल' जेबो गैया दिनै मिरामिससो आरोना दै होथ'वाखै एवगासिनो आङो खोबना दोनबावनोसै दायो दसे एसे मोजाङैनो एवफ्रामना लाग्रोनोसै ओमफ्राय दै होनोसै आरो नायफिननोसै दायो मारै जाखो आंनि फाजाया दायो दै एसे होना लाबाय आङो एसे संदबग्रोना लाग्रोनोसै दै एसे होनानैसो फोमोनगोन आरो भाजि नालाय दाना गोदौथोंसै एसे मोजाङैनो ग्लब ग्लबनो गोथाव जानायनि एसे थावनायनि नै लोगोफोर आंनि ओंख्रिया दै एसे होना रानबायानो ओमफ्राय नै दायो दै होफिनबाय आङो लोगोफोर एसे बुरजायैनो होबाय आरो दायो नै मोननायनि होबाय गोदौबाय थाथोंसै दानिया मोननायनि जासिगोन एबार मोनसिगोन दै रानबा ओमफ्राय दायो खोबना होनोसै आरो आङो नै मोननायनि एबार मिरामिस दिनैयो ओमफ्रायो मैयासो बोरमा बेदर जादों आरो ओमफ्राय दिनै जानो गोसो गैया ओमफ्रायो बेजोंनो जानोसै आरो सजना फिथाइ आलुजोंनो ओमफ्राय माब्लाबा मिरामिसबो जानांगौ मिरामिसबो जानो लुबैयो आरोना उदैफोरा एसे मोजां जानायनि खारै ओंख्रि दहायनिबो दंखायो दहाय फुङाव संदोंमोन आङो दालिजों सजना बिलाइ खारै दहाय फुङावनो सजना बिलाइ लायनानै खाना लायनानै नै दावदैयालाय दंखायोमोन होमबाबो सजना बिलाइजों दालिल' संबाय आरो आङो ओमफ्राय दाबो सजना फिथाइजों आलुल' संबाय आरो बेजोंनो जानोसै मोनबाथाय जानोसै आरो लोगोफोर मोनबाय लोगोफोर नै बेयो सजना फिथाइजों आलु ओमफ्राय बेयो दहायनि खारै ओंख्रि सजना बिलाइजों दालि जानोसै लोगोफोर दिनै गोसो खुसियै जानोसै नै बेयो सजना आरो दालि सजना बिलाइ आरो नै बियो फुंनि ओंख्रि बियो एसे आग्लायनानै थानाय दिनै फुङावनो ओंख्रिसो जाबाय आरो नङाबा सामफ्रामबो भाजि गोरानसो जायो आलु फ्राय नङाबा बायदिसिना फ्राय जायो आरोना ओमफ्राय दिनै ओंख्रि जाबाय आरो नै सजना फिथाइ आलु दा बुंखासै आरो बेखौ मोनबाथाय जेबोआनो नाङा आंनो गोथाव मोनसै आङो मानोबा हासबेन्डआथ' मालाय भिडिअ थाखाया नालाय ओमफ्राय फारसेयाव जाहैबाय आरो बियो आं दायो बेयाव जागासिनो मा जायोथाय भिडिअ थानो होनबाथाय बेहा थानो नागिरखाया फटकखौबाबो साफाय जानो नागिरा आरो नै आं हारसिं जागासिनो नै सजना फिथाइ दाउजों संबासो जि गोथाव जाखायो दाथ' आलुजोंसो संदों होमबाबो एसे गोथावानो जादों आरोना
दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आं दायो जाबाय थानोसै आरोना बाय बाय लोगोफोर